बुंदों जे जिहेतु आं बा बड'फाया हाबा जायाब्लासिनो अबथिरा जिउ गोमालांदों बेखायनो बड'फा होननायनिख्रुइ बिदा सोमोन्दो लेंनायखौ बिथाङा साबजानाय मोनगोन होननानै जोंनो बुंलांदों। खुलुमबाय रायजोफोर, पि थांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। गिबियावनो जोङो सासे व्यक्तिनि भिडिअखौहाय नायग्रोनोसै फै, नायलांदो भिडिअखौ, बिथाङा मा बुंदों। बर' बिजोंजों फोरोंनायनि जेरावबो जेरैबो गायसननाय जादों। लोगोसे बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मुङैनो बड'फा फायखि बान्था होनानै बुहुमाव बड'फानि मुंखौ गायसननो थाखाय जेरावबो जेरैबो गेदेर गेदेर सुबुंफोरनो मान बावथा बावबोबाय थानाय जादों। दिनैसिम जानो हागौ 17 बोसोर जाबाय बे फायखि बान्था होनाया। बेखायनो आंबो जे क्रिया जाखांनायनि जि राव बेखौसो बुंदों। आं बयखौबो नारसिननानै बुङाखै बा बड'फाखौ माने बोखारनानै बिथांखौ बिदा गेदेर लिंनांगौ आं नारसिननानै बुङाखै। जियानो जाया मानो आङो आंनि माबाफोर गोरोन्थि जाबायबा आं बयनिसिमबो निमाहा बिबाय। दा जोङो भिडिअखौहाय नुनो मोनबाय, बिथाङा जोंनि हारिनि बिफा बड'फा जाय व्यक्तिया बर' हारिनि थाखाय गिबिसिन थांनानै थानायनि थाखाय लामा दिन्थिदों, बै व्यक्तिखौहाय बिदा लिंनांगौ होननानैहाय बिथाङा फोरमायदों। नाथाय बिथाङा गावनो आन्दाज मोनबाय मा बाथ्रा बुंफ्लांखो। बे बिदा लिंनांगौ बुंनाय रावा जाहैबाय सासे दिउदिनि जाखांनानैहाय बे बुंनाय रावसोमोन होननानै बुंदों। नाथाय बिथांनि फोरमायनाया जे सिगांहाय बिथाङा फोरमायदों, बेयो गावनो उपेन्द्रनाथ ब्रह्मजोंहाय थाफानानैहाय उपेन्द्रनाथ ब्रह्म सारा गावखौहाय बिदा लिंनो थिनदों होननानैसो बिथाङा फोरमायदोंमोन। नाथाय दानिया फैदो, जोङो खोनासंबाय आरो मिथिनो मोनबाय बिथाङा दिउदिनि जानायासो बुंदोंमोन होननानै फोरमायदों। अब्ला बिथाङा बै समावनो बुंखानांगौमोन, बे बाथ्राखौ आं बुङाखै, बे बाथ्राखौहाय सासे क्रिया दिउदिनियासो फोरमायदों होननानै बुंनांगौमोन। मानो गावगानो सासे गेदेरमाजों लोगोसे हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मजोंहाय लोगोसे थाफानानैहाय सावरायनाय बायदि बाथ्रा बुंखो, बेयो मोनसे गोरोन्थि। दा जोङो नुनो मोनबाय बिथाङा सासे इडुकेटेड मानसि, साननो हनो गोरों आरो हारिनि खामानि मावग्रा। अब्ला बिसोरबायदि लिडार्सनि खुगानिफ्राय जुदि बेबायदि बाथ्राया ओंखारोब्ला बर' हारिनि गेजेराव बेनिफ्राय लाजिथावनासिन आरो जेबो गैया। स' रायजोफोर, आं बिथांखौहाय सिगांनि समावहाय हाग्रामा महिलारिजोंहाय मिथिं दावथिङावहाय थाफाबायनाय, केनन केमेरा लानानै थांफानाय नुयोमोन। बै समाव आं सानदोंमोन बिथाङा हाग्रामा महिलारिनि फट'ग्राफार नङाब्ला रिपर्टार खोमा होननानैहाय सानदोंमोन। नाथाय बेबायदि सासे गोरों गोरा इडुकेटेड हारिनि थाखाय साननो हाग्रा मानसिनि खुगायाव मोनसे खोमसि फोथायनायनि रावखौहाय लानानै जे हारिनि सिगाङावहाय बुफ्रुसारनानै होनांगौ, बेबायदि आं माब्लाबाबो सानाखैमोन। बिथाङाथ' बेखौ ओरैनो मिथिनो नांगौमोन आरो बिथाङा सानै हयैसो बाथ्राखौहाय ससियेल मिडियायाव बुंनांगौ। मानो होनोब्ला दिनैनि जुगा साइन्टिफिक जुग, साइन्सनि मुगा, टेक्न'लजिनि मुगा। दा टेक्न'लजिनि मुगायाखौहाय अन्थाइ मुगा बानायनो हाला। बिथांमोननि समावहाय अन्थाइ मुगानि जुगमोन जानो हागौ, जायखौनो मोनो बेखौनो फोथायो। नाथाय दिनैनि जुगखौहाय नोंथाङाबो एसे बिजिरनानै नाय, बे बाथ्राफोरखौ बुङोब्ला, बबे बाथ्राखौहाय सावरायोब्ला माबायदि जागोन, साननै हयै साननानैसो बाथ्राफोरखौ बुं, नङाब्ला हाखराव गब्र'गोन। स' रायजोफोर, जोङो नुखाबाय आरो खोनाबाय, बिथाङा निमाहा बिबाय, रायजो राजानिसिम रिकुवेस्ट खालामबाय। बे बाथ्राखौ गाव बुङाखै, बे बाथ्राखौहाय गुबुनासो बुंदोंमोन। बे गुबुन बुंनायखौनो बियो खोनासंनानैहाय नों आरो आं रायजो राजानि सिगाङावहाय फोरमायनानै होदों। बेनिखायनो बिथांखौहाय जोङो माफ होनांगौ आरो बिथांनि बुंब्रनाय बा बिथांनि गेरेन्थिखौहाय जों निमाहा होनांगौ। स' लोगोफोर, भिडिअआ बेसेखिनियानोमोन।
जुदि नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो आरो जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ शेयार खालामनानै हो चेनेलाव गोदान हाबदोंब्ला हायोब्ला साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय गोजोन्थों।